যত চিনি হাস্তেनि लुकुरंनो खुलुमयाफारो आं श्री शान्तिकाली सेवा आश्रमनि जिखिनि जे हस्टेल चम्पकनगर चिन्ताराम कब्रापाराव अब चिनि अब ताग्लायबाय 3 बছर रानिं दङ जों कबंनामो चुमाका हायसे जे चिनि जारा चिनि अरत हस्टेल जों नारगो किन्तु बरफ चम्पकनगर विद्याज्योति हायर सेकेंडारि स्कुल बरफ पड़ियो चिनि अरन थेके रमदि 900 मिटार हाई डिस्टेंस चिनि जे आश्रम बाय इनके नरक जारा बसाबती रंगनो फोरोंना मुसुंगो चिनि अर जों हस्टेल नि जे इंगरकबो अनेक कम नावो जों जे फी रक इनके जों बत्ती फी चिनि अर टोटली फ्री जों बत्ती फी नाया चिनि जारा करै सा बसारंनो चिनि अर फाइ परि फायो जों नायो चिनि जे त्रिपुरानि যত জায়গানি বরক যে বিদ্যাজ্যোতি স্কুল যারা পরিণাম মুসংনাই হ্যাঁ अब তাব টোটালি যে इंग्लिश मीडियम थांगा ने ताबुक चिनि अर जे चिनि हस्टेल बस क्लास जरा विद्याज्योति रंगनो अर 12 जरा न जों नारगो हैं 12 जरा जों नारगो प्लस जों अर जे चिनि हस्टेल नि जे नियम कानुन अनुसारे जे चिनि कृष्टि संस्कृति रंगनो जों अर फोरोंजागो हाँ जों अबनि विषय चिनि अर सारिक रग जों मतायनि जों जखन मन्दिर तै दंमाबा अर सरायरनो जों सब समय बन्दना कीर्तन हाँ अबरक जों माजे मध्य बंनो बंनि आनन्दनि बागै आध्यात्मिक चेतना रग जों रै दङ अबनि बागै जों कबंना मुसुंगो जारा बोसारंनो हाँ अन्न जागा फोरोंमाया जों कबंना मुसुंगो अर फाइ तुइ फेदि आर जों एकदम सुख सुगिया फेमिली रक बा बुमा करिखा बुफा करिखा अमति रंगनो जों रांमारी एकदम नानी बराबर जों किछुसा नावो किन्तु बुमा बुफा करिखा फ्री न जों परिनाय बुमा बुफा करिखा अमति जुदि छात्र तंखाय जों फ्री न परिनाय जुदि बुफा करिखा बा बुमा करिखा अमति रंगनो जों अर्धेक निसे रांमारी कमखाय जों बंनो फोरोंनाय अब जों चिनि अर आथिं अर जुदि रंजागै दङ प्लास ताबुक जारा टीचार निबो जों इंग्लिश बैकग्राउंड नि टीचार चिनि अर ताइबो नांगो चम्पकनगर नांगो बरकाठाल नांगो हाँ चिनि चाचुरगो नांग दङ जुदि कुनो बरक बा शिक्षित चराय चिनि अर इंग्लिश बैकग्राउंड नि जुदि फोरोंना मुसुंखाय नर जुगाजुग खाइमानो आनि जे ककदुक नाम्बार नाइन अब जागा नर करंदी अवश्य नर खुलुम जतन खुलुमका